Halo, goदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाग्रोबाय। बहुद गोबावसिम नै दखानाव थाङैया दिनैसो थांनाय जासिगोन दा। बैसागु जानानै गोबावथारसै। दाख्लै संक्रान्तिनिफ्रायनो थाङाखै। दिनैसो थांफिनसै नै दखानाव। चलो। अबस्थाया दिनैसो फैनाय नै दखानाव। बोरै जाजोबखो फैग्रोमोना नै 1 2 3 4 5 6 7 8 पेन कार्ड बानाय मोनबाय। Oke. 8 पेन कार्ड बानायखांबाय। पेन कार्ड बानायजोबनाय बे। सोरबाफोर पेन कार्ड बानायनांगौबा लाबोनो हागोन नै। इमारजेन्सि नांगौबा सानब्रैजों मोनो। मैला जाजोब्बाय। बे कास्ट सार्टिफिकेट बानायनायमोन। बे साक्सेस जाबाय। कास्ट सार्टिफिकेट मोनखांबाय। बख'ना हरखांबाय आं।